खुलुमबाय लोगोफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय हरबाय स' दिनै जों बे भिडिअनि सायाव रायलायगोन कोविड-19 नि बागै माने कोविड-19 नि वैक्सीनेशन नि बागै जों बे भिडिअआव सावरायगोन स' कोविड-19 नि वैक्सीनेशना सिगाङावहाय शुरू जादोंमोन फ्रन्टलाइन जेरै डक्टर नार्सफोर माने गभर्नमेन्ट अफिसारफोरनि थाखायहाय कोविड-19 वैक्सीनेशन लानायाहाय मेन्डेटरि होननानैहाय फोसावदोंमोन गभर्नमेन्ट अफ इन्डियाया स' दायोहाय जोंनि पाब्लिकफोराबो लानो हागोन मानोना बेखौ लानाया गोनां होननानैहाय गभर्नमेन्टआ फोसावबाय आरो बेखौ लानो थाखाय नोंथांनि बैसोआ 19 बोसोरनिफ्राय 45 बोसोर बेफोरनि गोजौआवहाय जानाय जानांगोन स' नोंथांमोना लानो हागोन सिगाङावहाय नोंथांमोना वैक्सीनखौ लानो थाखाय गावसिनि गभर्नमेन्ट अफिसियेलनि कविननि वेबसाइटआव थांनानैहाय रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन रेजिस्टार खालामनो थाखाय नोंथाङा वैक्सीनेशन लानो थाखाय नोंथाङा नोंथांनि आधार कार्ड पेन कार्ड आरो भटार कार्ड बेफोरबायदि नोंथांनि आईडी प्रुफजोंहाय नोंथाङा वैक्सीनेशननि माने रेजिस्ट्रेशनखौ खालामनो हायो रेजिस्ट्रेशन खालामखांनायनि उनाव नोंथाङा वैक्सीन लानो हागोन आरो स' वैक्सीन लानो थाखाय नोंथाङा जेरै दानि प्रसेसआवहाय नोंथाङा डाइरेक्ट नोंथांनि आधार कार्ड आरो पेन कार्ड बा भटार आईडी कार्ड बा रिलेवेंट डकुमेन्ट्सफोरखौ लानानै डाइरेक्ट हस्पिटालाव बा जे जायगायावहाय वैक्सीन खालामो बे जायगायाव थांनानै लाहैबाबो जायो नोंथाङा अनलाइन रेजिस्टार खालामलायनो गोनांथि गैया होननानै फोसावदों माने आरो सोलिगासिनोबो नोंथाङा डाइरेक्टलि थांनानै हस्पिटालफोराव बा जे जायगायाव वैक्सीन थुनाय जायो बे जायगायावहाय थांनानै नोंथाङा डाइरेक्ट नोंथांनि आईडी कार्डखौ लानानै रेजिस्ट्रेशन खालामनानै थुजाहैबानो जाबाय आरो स' दा वैक्सीना नों थुजाबाय वैक्सीन थुजाखांनानै नोंथाङा नोंथांनि फर्स्ट ड'जनि वैक्सीन सार्टिफिकेटखौ मोनगोन जायखौ जों प्रोविजनल सार्टिफिकेट होननानै बुङो प्रोविजनल वैक्सीनेशन सार्टिफिकेट स' बिनि उनावहाय नोंथाङा जुदि सेकेन्ड ड'ज माबायोब्ला बियो फाइनाल वैक्सीनेशन सार्टिफिकेट जागोन स' बे सार्टिफिकेटआ मा आरो जोंनो बेखौ मानो नांगौ बिनि सायाव जों रायलायगोन स' बे सार्टिफिकेटआ जाबाय मोनसे गभर्नमेन्ट एप्रुभेल माने गभर्नमेन्ट एप्रुभ मोनसे डकुमेन्ट्स जायखौ नोंथाङा नोंथांनि प्रुभ खालामनो हागोन जे नोंथाङा वैक्सीनेशन जाबाय होननानै स' बिनि थाखायनो नांगोन जे नोंथांखौ प्रुभ खालामनो थाखाय बे सार्टिफिकेटनि गोनांथि जागोन मानोना नोंथाङा माखासे समाव ट्राभेल खालामनो हागौ ट्राभेल खालामनाय समाव बे सार्टिफिकेटखौ बियो दानिया गभर्नमेन्ट जिखुनु माबाफ्रावनो जेरै ट्रेनावहाय साफर खालामनाय फ्लाइटआवहाय वैक्सीनेशन सार्टिफिकेटखौ नांथारगौ आरो बा बबेबा अफिसफोराव थांनाय मानायफोराव माबाफोर खामानिफ्राव वैक्सीनेशन सार्टिफिकेटखौ मेन्डेटरि माने बिनाय जादों आरो बिनि थाखायनो नोंथाङा गावखौ प्रुभ खालामनो थाखाय नोंथाङा वैक्सीनेशन लाखांनायनि उनाव सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामनानै लानाया बिराद इम्पर्टेन्ट आरो स' दा नोंथाङा नोंथांखौ प्रुभ खालामनो थाखायनो बे सार्टिफिकेटखौ नांगौ नङाब्ला जोंनो एसेबां इम्पर्टेन्ट नङा आरो जुदि नोंथाङा माबोरै गावखौ प्रुभ खालामगोन जुदि नोंथाङा फार्स्ट ड'ज बा सेकेन्ड ड'ज मोन्नैबो ड'जखौहाय मोन्नैबो टाइमनि खननैबो वैक्सीनेशनखौ लाखांबाय वैक्सीनेशन लाखांनायखौ नोंथाङा माबोरै गावखौ प्रुभ खालामगोन बिनि थाखायनो जोंनो सार्टिफिकेटआ गोनांथि स' सार्टिफिकेटखौ जों माबोरैहाय डाउनलड खालामनो आं बेखौ दा नोंथांमोननो बे भिडिअआवहाय दिन्थिलांसै इम्पर्टेन्ट भिडिअसनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै ला स' लोगोफोर मबाइलजों डाउनलड खालामनो थाखाय आंनि मबाइलनि स्क्रिनावहाय फैबाय नोंथांमोननो आं दा देखायलांसै माबोरैहाय डाउनलड खालामनांगौ स' दायो आङो आंनि मबाइलनि गुगोल क्रोमआवहाय फैबाय बेयाव अपेन खालामनानै आङो गुगोलावहाय बिनि अफिसियेल वेबसाइटनि नामखौ टाइप खालामनानै सार्च खालामसै स' बिनि अफिसियेल वेबसाइटनि नामानो जाबाय kowin.gov.in थ' बेखौ नोंथाङाबो टाइप खालामदो गुगोलावहाय बिनि उनावहाय सार्च खालामदो सार्च खालामोब्ला कविननि अफिसियेल वेबसाइटआ बेबायदि गेंगोन स' नोंथांमोना नायनो हागोन बियो कविननि वेबसाइट आरो इन्टारफेसआ बेबायदि स' गोजौआवहाय नोंथांमोना रेजिस्टार एन्ड साइन इन आं मार्क होदों बेवहाय थुनायनि उनावहाय बेबायदि मोनसे इन्टारफेसआ फैगोन नोंथांमोना बे स्क्रिनखौ दान्दिसे नेनानै बेबायदि मोनसे स्क्रिना अपेन जागोन स' बेवहाय नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होदो जे समावहाय नोंथाङा नोंथांनि कोविड वैक्सीनेशन लानाय समाव नाम्बार रेजिस्ट्रेशन खालामदोंमोन बे नाम्बारखौ होनानै बेवहाय गेट अटिपिआव क्लिक खालामना होबानो जाबाय गेट अटिपिआव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांनि मबाइलावहाय जे नाम्बारावहाय नों जे नाम्बारखौहाय नों बेवहाय होदों बे मबाइल नाम्बारावहाय अटिपि मोनसे थांगोन बे अटिपि थांनायखौ नैबेहाय इन्टार अटिपिआव होनानै साबमिट खालामबानो जाबाय भेरिफाइ एन्ड प्रसिडआव क्लिक खालामदो बिनि उनावहाय नोंथांनि डिटेल्सआहाय बाहाय श' जागोन नोंथाङा नायनो हागोन नोंथांनि फुरा डिटेल्सखौहाय नोंथाङा खनबेसे वैक्सीनेशन लाखो आरो नोंथाङा मा कोविड वैक्सीनखौ लानाय बेखौ नुनो मोनगोन स' बेवहाय सार्टिफिकेट मोनसे फैदों बेखौ नोंथाङा टाइप खालामदो नोंथांनि सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामनो थाखाय क्लिक खालामदो स' क्लिक खालामखांनायनि उनाव बे डाइरेक्टहाय डाउनलड जागोन डाउनलड जाबाय बेखौ नोंथांमोना गोजौआव नायनो हागोन आं बेखौ अपेन खालामनानै नोंथांनो दिन्थिनोसै स' बेबायदि कोविड-19 नि बियो प्रोविजनल वैक्सीनेशन सार्टिफिकेटमोन बियो
स' जेब्ला आं खननै थुजागोन बियो बै गाहायाव सेकेन्ड द'जनि रेड मार्कआबो ग्रीन जाना फैगोन आरो स' नोंथांमोना बेबायदि प्रसेसआवहाय डाउनलड खालामनो हागोन